रैसुमै एसेबां गोबाव नेगासिनो फैलासो सानबायमोन आं मानो फैया जानो रैसुमै जाबाय दे सोमखोर दा आंनि फिना आंखौ माखौ नायना मोजां मोनखो नों रैसुमै ना आंनाव साख्रियानो दङ ना बाख्रियानो दङ आंनावथ' जेबो गैया बिदि दाबुं सोमखोर थार मोजां मोनलायनायाव साख्रि आरो बाख्रि आंनो जेबो नाङा दानिया नों बेखौल' बुं नों आंखौ मोजां मोनो ना मोना आंखौनो नोङो जुदि जिउनि लोगो सायख'बायब्ला आंबो नोंखौ नेवसिनो साना रैसुमै बिदिब्ला नों नोंनि खुगाजों आइ लाभ इउ खेबसे बुंलाय आइ लाभ इउ रैसुमै आं जेबो खोनायाखैसै एसे गोसायै बुं आइ लाभ इउ आइ लाभ इउ टु सोमखोर